Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आव आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा SSC SD Constable निफ्राय लेटेस्ट आपडेट सफैदों टेक्निकल टीम निफ्राय जों बेखौ नायगोन एन्ड बेनिफ्राय रिजाल्टनि थाखाय मोजां खौरां नोंथांमोननि आरो लोगोसे काट अफ फैसिगोन एग्जामनि। दा मिथिखाबाय फिजिकल डेटआ जोंनिया 15 एप्रिलाव जागायसिगोन। आसाम स्टेटआ लास्ट उइकआव जानायनि चान्सआ दङ एन्ड बेनिफ्राय साख्रि मोनसिगोनलाय नोंथांमोना जेरै SSB, BSF, आसाम राइफल, CISF, ITBP, CRP आरो गोबां पस्ट दङ। दा लोगोफोर SSC मोनसे कम्पानि जेराव एबा नोंथांमोननि स्टाफ सिलेक्शन कमिसन बिनि आन्डारावहाय स' नोंथांमोना एग्जाम कन्डाक्ट खालामनायखौ नुनो मोनो एन्ड बेनिफ्राय फिजिकल टेस्टआ हमना ला CRPFनिफ्राय जायोब्ला स' नोंथांमोना बेबादि मोनगोन एडमिट कार्डखौ CRPFनि अफिसियेल वेबसाइटनिफ्राय। स' बिदिब्ला बे आपडेटखौ सोर होदों नोंथांमोननि मोजां खौरांखौ जों बेखौ नायग्रोनोसै फैदो। स' दायो लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइट SSC आव बेयाव फैनाय लोगो लोगो बेवहाय माखासे अफिसियेल नटिसखौ उनावसो पाब्लिश खालामो। दा बेखायनो दाखालि फिजिकल टेस्टआबो एसे बेयाव आपल'ड जादों एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना नै बेवहाय 31 मार्चआवसो फैदों। बिनि सिगां मोनसे जोंहा फैदोंमोन टुइटार पेजआव। दा जोंहा सिडि कनस्टेबलनि फिजिकल डेटआ टुइटार पेजआव फैग्रोदोंमोन जायनि जाउनाव बे गासैबो नंगौमोन। बेखौहाय खायसे खायसे नंखाय सानदोंमोन दा बे गासैबो सैथो। स' बिदिब्ला बबेयाव होदोंमोन जों बेखौ नायनोसै जे दायो दायो मोनसे गोदान आपडेट होबावबाय SSC निफ्राय अके अफिसियेल नटिफिकेसन बा आपडेट होबाय टुइटार पेजआव। दा बेयाव सिडि कनस्टेबलनि बागै लिरदों बे गासैबो नंगौआनो दाखालिबो नंगौआनो जादोंमोन एन्ड बेखायनो सिडि कनस्टेबलनिफ्राय नैबे टेकनिकेल मोनसे टीम थायो जेरावनोखि नोंथांमोननि रिजाल्ट एबा गासैबो नटिफिकेसन पाब्लिश खालामग्रा स' बिथांमोना गासैबो होग्रोयो आरो माखासे टेकनिकेल प्रब्लेम जायोबा इसु जायोबा बेबादिनो आपल'ड जाया। स' बेखायनो बिथांमोना बुंनाय बायदिब्ला आफ्टर रिजाल्ट एप्रिल किस प्रथम सप्ता होनना बुंदों माने स' नोंथांमोननि रिजाल्टआ फैसिगोन फार्स्ट उइकआव अके। स' फार्स्ट उइक होनोबा जों 1 निफ्राय 7 सिम लानो हायो डेटखौ अब्ला दिनै 3 जाबाय बेखौ दोननानै 4, 5 एन्ड बेनिफ्राय 6 एन्ड 7 बे सानब्रैनि गेजेराव नोंथांमोननि रिजाल्टआ फाइनाल लिस्टआ फैसिगोन एग्जामनि अके। आरो बे एग्जामनि नोंथांमोना पास जानाय लोगो लोगो फिजिकल टेस्टआव थांनो हासिगोन अके। स' फिजिकल टेस्टआ नोंथांमोना जागायसिगोन 15 एप्रिलाव नाथाय आं बुंनाय बायदि आसाम स्टेटना एसे लेट जानो हागौ हमना ला 25निफ्रायबो जानायनि चान्सआ दङ। दा जायखिजाया नोंथांमोना जायफ्रा लिस्ट फैबाय स' नोंथांमोना मोजां खारदो एन्ड बेनिफ्राय काट अफ होनोबा 35निफ्राय चान्सआ दङ प्लास नर्मेलाइज जानानै आरो हमना ला 35निफ्राय प्लास 8 एबा 10बो जानो हागौ बा 12बो जानो हागौ अके। बे सोनारगोन नोंथांमोननि पेपार सिफ्टनि सायाव अके एन्ड बेनिफ्राय जायफ्रा फैबाय नोंथांमोना खारबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय खम सम नोंथांमोना काट अफ थांदोंब्लाबो फिजिकल टेस्टआव नोंथांमोना एटेन्ड जाथार एन्ड बेनिफ्राय उनावहाय लाख लाख लेंहरगोन नालाय हमना ला फिजिकल टेस्ट दङ बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट दं बेयावबो थालांगोन एन्ड बेनिफ्राय काट अफखौ डाइरेक्ट बुंनो हाया माब्लाबा खाफाल दङ खमावबो थांगोन एन्ड बाराबो थांनो हागौ। स' बेनोमोन नोंथांमोननि एसडि कनस्टेबलनि लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मिथिखाबाय नोंथांमोना एप्रिलनि फार्स्ट उइकआव रिजाल्टखौ मोनगोन होननानै स' अल द बेस्ट बयनिसिमबो।